जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो मानगोनां सुधु ब्रह्म बिथांखौ साबायखर जासिदों जे बिथाङा गावनि गोलोमदै फसरनानै खामायनाय रांजों जोंनि बर'निनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाय बिथाङा सन्त्रासबाद एबा टेररिज्मनि बुलि जानांदोंमोन, जाय बिथाङा बर' हारिनिनो बड'फानि उनाव फायखिफोरनि गेजेराव सासेमोन, जायनि राफोद बाथ्रा बानाव जोंनि हारिनि साफ्रोम मानसिफ्रा जाथि सिबिनायनि थाखाय आंग्रिखांदोंमोन। जाय बिथांखौ जोङो सोमला बसुमतारी होननानै मोनथिगौ। बे सोमला बसुमतारीनि दिनै 22थि थैनाय सान, बेखौ जोङो बिथांनि मांखरसालि चिरां जिल्लानिनो गयबारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि बिबार बावो बा फालियो आरो टेररिज्म एबा सन्त्रासबादनि बिरुद्धयै बेयाव मोनसे केम्पेन बेयाव सोलिबाय थायो। दिनैनि बे एखे सानावनो दिनैनि बे सालाकाथि बे थावनियाव मानगोनां सुधु ब्रह्म बिथाङा जोंनि हारि दैदेननाय, हारिखौ रैखाथि होग्रा फायखिफोरनि गेजेराव सासे, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय टाइमावनो 1996 मायथाइयाव बिथाङा जोंनिनो माने आर्म्सनि मोनसे गोहोमाव, सन्त्रासबादनि गोहोमाव बिथाङा जिउ फोजोबनांदों, गोमाजादोंमोन। जोङो सासे फायखि जोङो खोमानांदोंमोन। बिथांखौनि दिनैहाय मुसुखा बेखेवनाय बेखौ खालामदों। आङो मानगोनां सुधु ब्रह्म बिथांखौ गोरबो गोसोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर होदों जे जोंनि जायफ्रा हारिखौ रैखाथि होनाय, सिनायथि होनाय, थामोन्थानि थाखाय, फारफ्रोम बिथिं जौगासारनायनि थाखाय जोंनो मोनसे राजखान्थियारि गोहो नांगौ होननानै सोमावसारबोदों। बैफोरबायदि जोहोलावफोरखौ जोङो बावगारलांबा जाया। बिथांमोननि मावनाय दांनाय सान्थौ सानस्रिखौ जोंहा इयुन जोलैनो होलांनांगौ दं, फोरमायलांनांगौ दं। आरो बे असिलायैनो मानगोनां बिथाङा गावनि गोरबो गोसोनिफ्राय गावनिनो खामायनाय धोनखौ बाहायनानै जे लुफुंबाय, बियो जोबोद माने बाख्नायथावल' नङा, बिथांखौ जोङो जेब्लाबो गोसोआव लाखिथाव। दा बेखायनो दिनैनि नैबे सानाव आङो जोबोद जोबोद साबायखर जासिदों आरो मानगोनां सोमला बसुमतारी बिथांनि जिउमानि खाथियाव आंनि गंग्लायनाय, आंनि सिबिनाय, खुलुमनायखौ हरदों। आरो बिथाङा जेरावखि थायाथों मानो जोंनि इयुन जोलैफोरखौ लामा दिन्थिनाय आरो बायदिसिना बेबायदि थासारिफ्राव जाहाथे जोंखौ गोहो हरो, जाथि सिबिनायनि, हारि सिबिनायनि, माहारि लाखिनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो खावलायदों। थ' जोङो नंगौ, बिथाङा गादब जानाय, नासयजानाय, सोबख'जानाय बे माने श्रेणिनि बा बेबायदि थाखोनि जोंनि सुबुंफोरनि फारफ्रोम बिथिं जौगासारनायनि थाखाय बिथाङा खोथा बुंबोदों। सालाकाथिनि बाथ्रा बुङोबा जे दिनैहाय बेयाव BTPS जादोंमोन, बै टाइमावबो बिथांनि गोबां हयथ' माखासे बिहोमाफोर जोङो मोनथिनो मोनो। दा बेखायनो सालाकाथि ओनसोलाव दिनैहाय बिथांनि मुसुखा फसंनायाव जोङो मा हाबाफारिफोर बिथाङा लाबोदोंमोन, जाथिखौ लानानै बिथाङा बेसेबां गोथौ मोनसे सानदांथि दंमोन, बे बाथ्राफोरखौ जोंहा नायनांगौ दङ। जिखियानो जादोआ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनायनि उननिफ्राय जोंनाव जाहाथे उग्रबाद आरो सन्त्रासबाद बे जाहाथे जोबो। मानो जोङो सन्त्रासबादिखौ फोजोबनो नागिराखै, उग्रबादिखौ जों फोजोबनो नागिराखै। जे जों फोजोबनो नागिरदों सोरखौ? सन्त्रासबादखौ। सन्त्रासबादा थाबाय थायोबा उग्रबादनिबो जोनोम जागोन। माने बै बादा जुदि थाबाय थायोबा नोङो मा टेरराबो जोनोम जागोन। बेखायनो बे टेररा जाहाथे जोनोम जाया, उग्रआ जाहाथे जोनोम जाया, बेनिखायनो बादनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। आरो बे बाद एबा इजोमनि सौग्रावलायनायावनो सोमला बसुमतारी बायदि, बालिराम बर' बायदि, बिनेस्वर ब्रह्म बायदि, सोरबा बिहुराम बर'मोन बायदि आरो गोबां बेबायदिनो बेयाव NDFBनिबो गोबां दैदेनगिरिफोर थागोन, एबसुनि गोजौनि दैदेनगिरि थागोन, साहित्य सभानि थागोन। गासैनिबो दैदेनगिरिफ्रा बे जोंनि बे इजोम एबा टेररिज्मनि थाखायनो निस्सयकै जोङो जिउ बावनांदों। आरो बिथांमोनखौ खोमानानै लानाया हारिनि थाखायनो बिराद मोनसे गिदिर खहा। इयुनाव जाहाथे बेबायदि थासारिया दाफैथों। दिनैहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय। गोजोन थासारि फैयोब्ला जौगानाया जायो। जौगानाय लाबोनांगौ जायोब्ला गोजोन थासारिखौबो नांगौ जायो, बे जाहाथे गोजोर जायो। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गयबारियाव बोसोरफ्रोमबो मोनसे सिगनेसार केम्पेइन खालामो। जाय सिगनेसाराव जाहाथे जों टेररिज्मखौ जों मालाबाबो जायगा होआ, सन्त्रासबादखौ जों मालाबाबो जायगा होआ, उग्रबादखौ जाहाथे जों मालाबाबो जायगा होआ, बिनि थाखाय दिनै केम्पेइन खालामदों। सन्त्रासबाद, उग्रबादनि बाथ्रा बुङोबा दिनै जोङो भायलेन्सनि खोथा फैदों। जे नोङो डमेस्टिक भायलेन्स,
बेबो जाहाथे जोबो बेफोरजों जोंनि ससाइटिया मोजां जायो इयुनाव इयुन जोलैफ्रा जाहाथे बैफोरनिफ्राय जों जानगाराव थानो हायो बिनि थाखायनो दिनैहाय सोमला बसुमतारिनि थैनाय बे सानाव एन्टि टेररिज्म हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा फालियो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिल' हाबाफारि होननानै लायालासिनो जाथि नाङैनो बेखौ निसयहाय जों लानांगोन आरो जों गोग्गानानै लानो हायो बा आसाम बा सारा भारतआव दिनैहाय उग्रबाद एबा सन्त्रासबादनि बिरुद्धै मोनसे बिराद गिदिर मोनसे केम्पेइन जाबाय थादों दा बे उग्रबाद बा सन्त्रासबादनि बिरुद्धै जुदि हाबा मावजेनदों बा खोथा बुंजेनदों होननानै बुङोब्ला बेयाव बर' समाज हिसाबै दुलाराय बर' फरायसा हिसाबै रावनिबो इयुन नङा हयथ' बियो जोंनिनो गिदिर गिदिर बर' हारिनि लिडारफोरनि थाखाय गिदिर गिदिर सानसुमैनि थाखाय आं बेखौ सब समाय उन्दुनायाव जानायाव गोसोखांबाय थायो आंबो सासे जाथिनि सोरबा सासेनि मोजां खामानि मावनो हायो नामा आरो नैबे मुसुखायानो आंखौ सिनायथि होआ आं बर' हारिखौ बेसेबां मोजां मोनो लिडारखौ आं बेसेबां मोजां मोनो आं बेहायनो फोरमायदों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बे गथ'खौ बे सारखौ सिनाया बेनि थाखाय जिनिसखौ बानायनाय जादों आं दा सनखौ गोसोआव गैया अब्लाबो लोगो मोनबोदों बिथांनि आदर्श बिथाङा सासे साहसि बा नेतामोन गोहोगोरा खोथा बुंनो हाग्रा लिडारमोन बेयो सङोमोन ना लोगोसे आं प्रत्येक मिटिङाव थांबाय थायोमोन माने आङो मिटिं बानो थांबाय थाखायोमोन लोगोसे सारमोना बहुद मोजां बुजायोमोन ओंखाम जानायनि सिगां माबा मोनसे खामानि मावनांगौ न'आव बेखौ जोंनो नलेज होयोमोन गियान होयोमोन ओंखामखौ ओरैनो जानाङा माबा मोनसे हा जावनानै माबा मोनसे हाग्रा एवनानै माबा मोनसे मावनानै ओंखामखौ जानांगौ होननानै जोंनो बोसोन होयोमोन आं बेखौ गोसोआव लाबाय थायोमोन दा जों बेखौ सानै आं दिनै एबसुनि अननायाव लिडारफोरनि अननायाव आं दिनै बेसिम बे खामानिखौ मावनो हादों होननानै आङो गावखौनो गौरब दं आरोखि थेंक इउ